माने जाख्ल'दों होनो गावसिना ओरैबायदि जाबाय सोरबा सोरबा माने सिजायब्लानो लाबोजोबो आरोखि मिथिबाय बे रोखोम जाबाय गावसोरल' आखि आगदा माखासे गांदों ना मादों थैदों ना मादों खुनु खेलखौ लाया ओंखायनो साबधान रायजोफोर नाङा फाङा बेयाव थांनानै आन्दायलाहैनो नाङा जों आन्दायनायखायनो जों दिनै इउपिनिफ्राय जोङो गिदिंफिननानै फैनाय जाहैबाय बे फाग्ला बुंबाय बिटिआरनि गफर खालामनायखौ मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद बाख्नायदों जाहैदों गावखौ माबाखौ जोंना बे फेग्रामा मा होनोमोनलाय माबा प्रमद बर'जों बावबाय थायो दा बे रोखोम आरोखि मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद गावखौ बुद्धिमान होनदों जाहैदों आरोखि आरो मबाइल नुवाखै होनबा रायजोफ्रा बिदि होनना लादों बियो एकदम सानफ्रोमबो आगानफ्रोमबो फंफ्रोमबो थगायनाया बिटिआरआ जाहैबाय बिराद गिदिर जिनिस जाहैदों आरोखि माने हमस' हायै गिदिर आरोखि ओमफ्राय बिराद माने नामानो बिराद गिदिर बुंगारबावबायना बिटिआर माने बिराद गिदिर जिनिस जाहैदों आरोखि दा गिदिर जिनिस नालाय आङो गिदिरखौनो नंनानै ओमफ्राय जेव फैसा मोनगोन होनबाय नालाय इउपिपिएलआव लागायबाय आङो बुंसो सापर्ट खालामबाय ओरैबायदि बेबायदि एकदम दापिल नुबाय एकदम नङा आरोखि माने मा होनो बे बिटिआर सुक्तिमानि आङो सानदोंमोन मा होनो बे दाउला गेसेरनाय जाहैबाय जोंनि बे दुखु जारलानि खोमसि अमाबैसा हरा सोरांसिगोन होननानै आङो सानदोंमोन दा बेथ' जायासै बुंनायालाय गावस्रा बुंदों माने एकदम फैसा थाखाफोरखौ सावला फैजोबसिगोन माखौ बाहायथबावनो होनदोंमोन आंबो सिरि सानदोंमोन रायजोफोर फैसाखौ आंबो जेव दांनो मोनखासिगोनब्ला माबाखौ हिनजावखौ सासे माबानानै माबाबावनो मोनबायसै जायासै माबा बावथारगौमोन माबानाया जायासै दा जायखिया थगायबाय ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों नाङा फाङा इउपिपिएलआव भटखौ होनो नांगौ एकदम गामलानि देवना लफैनायसो जादों बिसोर